खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिजया दशमी सानखालिनो गुवाहाटी नोगोरमायाव सानै सुबुंनि गोथै सह बोखांदों। पुलिसनि गारिजों सौग्रावनानै सासे उन्दैसानि जिउ खहा। बदरुद्दीन आजमलनि हेंथायै कंग्रेसनि एजाहार। खारुपेटियायाव हाखौ लानानै दाङाबाजि, साब्रै सुबुंनि जिउ खहा। काजिगाव SNB स्टेडियामाव ASPLआ फैगौ 5 नभेम्बरनिफ्राय खुंजागोन। रौता नतुन फानबारि प्राइमारियाव UPPLनि नंखाय फाव फान्दायनाया सोराङाव फैदों। तामिलनाडुआव बास आरो कारजों सौग्रावनानै आसामनि साबा थैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिजया दशमी एबा बिमा दुर्गानि मुसुखा फोजावहरनाय सानखालिनो दिनै गुवाहाटी नोगोरमायाव आरोबाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। नोगोरमानि लखरा ओनसोलाव थानाय ISBTनि साखाथियाव दिनै आरोबाव सासे सुबुंनि सह बोखांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बाथौपुरिनि फेन्सिंनि सिङाव थानाय ट्रेन्सफर्मारनि सिङाव बोखांनो हादों सुबुंनि गोथै सहखौ। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसआ जाथायसालियाव थांनानै सुबुंनि सहखौ बोखांहोयो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गोथै सहखौ सिनायथिनो हानाय जायाखै। बेनि सिगां हेंग्राबारिनि गुदि फरायसालिनि साखाथियाव दिनै खगेन दास मुंनि सासे लाइमोननि गोथै सह बोखांनो हादोंमोन। बबेखानि खगेन दासखौ रिक्सा ड्राइभार होननानै सिनायथि होदों जायगानि सुबुंफ्रा। रिपर्ट बायदिब्ला दिनै फुङावनो खगेन दास आरो तिलेश्वर दास मुंनि सासे सुबुंजों एना-एनि जादोंमोन। बेनि उनावनो तिलेश्वर दासआ खगेन दासखौ दानख्लाब सुख्लाब बुथारदों होननानै सन्देह खालामदों। ओरैहाय दिसपुर पुलिसआ खगेन दासनि गोथै सहखौ बोखांनानै बे जाथायनि बागै नायबिजिरनो जागायदोंमोनब्लाबो तिलेश्वर दासआ दासिमबो खारखुमानानै दं होननानै मिथिनो हादों। रायजोनाङै दुर्गा फुजानि रंजानाय थासारिनि गेजेरावनो मरानाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। पुलिसनि गारिजों सौग्रावनानै सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाया जिउ गोमादों। समबारखालि मोनाबिलि 4:30 रिंगायाव जादों बे लामा जाब्रबथाया। पुलिस गारिजों सौग्रावनानै जिउ गोमानाय हिन्जावसाखौ माहामारा बरबिल गामिनि रश्मिता गौर होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला रश्मिता गौरआ मैया मोनाबिलियाव बिमाजों लोगोसे दुर्गा फुजा नायनो थांदोंमोन। बे समावनो बामोनबारि पुलिस आउटपस्टनि IC अनुप गायननि बेसेनगोसा गारिया उनथिंनिफ्राय फैनानै सौख्लायफैयो आरो जाथायसालिनिफ्राय खारलांनो नाजायो। नाथाय जायगानि सुबुंफ्रा बेंथेनानै हिन्जावसाखौ देहा फाहामसालियाव लांनो नारसिनो। बेनि उनाव IC अनुप गायनआ जाब्रबथाय जानाय गारिखौ पुलिस आउटपस्टआव दोननानै गुबुन गारिजों हिन्जावसाखौ देहा फाहामसालियाव लांनायनि बाथ्रा होनानै आउटपस्टसिम थाङो। नाथाय गोबाव सम नेनायनि उनावबो पुलिसआ गंसेबो गारि दैथायहरियाव नखरनि सुबुंफ्रा हिन्जावसाखौ रिक्सा गंसेजों देहा फाहामसालियाव लाङो। बेनि उनाव पुलिसनि गंसे गारिजों हिन्जावसाखौ डिब्रुगड़ मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो हिन्जावसाया देहा फाहामसालियाव जोबथा हां लायो। बबेखानि बे जाथायनि उनाव हिन्जावसानि नखरा IC अनुप गायननि हेंथायै एफआइआर होदों होननानै मिथिनो हादों। हाटसिङिमारि पुलिस थानायाव AIUDFनि गाहाय आरो धुबरीनि MP मौलाना बदरुद्दीन आजमलनि हेंथायै एजाहार। आजमलनि हेंथायै एजाहार दाखिल खालामदों कंग्रेसआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मुसलमान सेंग्राफोरखौ लानानै अजद गोनां बानबुंथि होनायनि थाखाय कंग्रेसआ बदरुद्दीन आजमलनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होदों। मख'नो गोनांदि रबिबारखालि गवालपारा जिल्लानि दलगमा आनसलिक कलेजनि बारग' फरायसाफोरनि सन्मिलननि गेवलां मेलाव बदरुद्दीन आजमलआ मुसलमान सेंग्राफोरनि सायाव अजद गोनां बानबुंथि होनानै मुसलमान सेंग्राफोरनि थाखाय गुबुननि फिसाजोआ लामायाव ओंखारनो हाया, गुबुननि फिसाजो नुयोब्ला मुसलमान सेंग्राफ्रा थै दुंखाङो, सिखाव खावनाय, डाकाति, लुथिनाय बायदियावबो मुसलमान सेंग्राफ्रा नाम्बार 1 होननानै बुंदोंमोन। आजमलनि बे बानबुंथिनि उनावनो रायजोनाङै मुसलमान समाजनिफ्राय गोख्रों बिजाथाइ होनाया सोमजिदों आरो दिनै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि माइनरिटि सेलनि गाहाय नेहाथारि महिबुर रहमान बाफिया आजमलनि हेंथायै कारुआ बान्दा पुलिस आउटपस्टआव एजाहार दाखिल खालामदों। दरं जिल्लानि खारुपेटियायाव हाखौ लानानै गिख्रंथाव दाङाबाजि। मोननै हान्जानि गेजेराव हाखौ लानानै सोमजिनाय दाङाबाजियाव 4 सुबुंनि जिउ खहा।
मिथिनो हानाय बायदिब्ला कारुपेटियायाव हाखौ लानानै सोमजिनाय एना एनिया दिनै दाङापासियाव सोलायनानै गिख्रंथाव महर लायो। बे जाथायाव 4 सुबुङा जिउ गोमादों। बेनिनो 2 जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन 2 देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयाव जिउ नागारो। बेनि अनगायैबो माखासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों आरो बिसोर गासैखौबो मंगलदै सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो। बबेखानि बे दाङापासियाव जाथायसालियावनो जिउ गोमानाय 2 सुबुंखौ जहेर आली एबा खारे आरो बिनि फंबायनि बिसि माफिया खातुन होनानै सिनायथिनो हादों। जाथायनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कारुपेटिया नोगोरनि जनता नगरनि थागिरि रुंसारि सिनारुद्दिननि फिसाज्ला हासेम मुस्लिम आरो आताब आलीनि हाखौ सा 70 निफ्राय सा 80 सुबुंनि हानजाया गाग्लोबनानै दखल खालामनो नाजादों। दुथांफोरनि हानजाया गिबियाव सीसीटीवीनि केमेराखौ सिफायो आरो बेनि उनाव नखरनि सुबुंफोरनि सायाव गाग्लोबो। सिखा रुवा लावथि बायदिजों गाग्लोबनायाव हा माफिया जाहेर आली आरो बिनि फंबायनि बिसि माफिया खातुना जाथायसालियावनो जिउ गोमायो। ओरैहाय बे जाथायखौ बिथा खालामनानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिनानै दङ आरो दरंनि एसपि प्रकाश सनवालनि दैदेननायाव पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि बागै नायबिजिरनो जागायदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। सोलिफु बोसोर 2023 मायथाइनि आसाम स्टेट प्रिमियार लीग एबा ASPL जोलुर बादायलायनाया गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसेनो फैगौ 5 नभेम्बर खालारनिफ्राय पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय काजोलगाव SNB स्टेडियामनि गेवलां गेलेग्रा फोथारावबो खुंफुंजागोन। बे जोलुर बादायलायनाया SNB स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव 5 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 28 नभेम्बरसिम गासै मोन 7 गेलेनाया खुंफुंजागोन। गिबि गेलेनाया जागोन खोरोमदाव FC आरो 11 स्टार FCनि गेजेराव। बेनिखायनो पर्बतजरा ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादा। थांनाय 17 अक्ट'बर खालि नतुन पानबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बरिगाव दिगलिपारा गामियाव UPPL दोलोनिफ्राय BPF दोलोआव जगदान जानायखौ थगायनानै लानानै जगदान खालामदों बुंनाय बाथ्राया नंखाय। जों UPPL दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव गासैबो जयेन जादों आरो जों गासैबो BPF हान्जाखौ फैगौ बिसायख'थियाव हेफाजाब होगोन होननानै फोरमायदों। जोंखौ रावबो नंखाय बाथ्रा बुंनानै जयेन खालामाखै। UPPL हान्जाया 3 बोसोराव जेबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै होननानै फोरमायदों। BPF हान्जाया जयेन जानायखौ मेगन सानानै साफा सानै जेबो रोङै जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ बायदिसिना बाथ्रा बुंनानै सिगे सग' खालामनानै नंखाय बाथ्रा फोसावहोदों। नाथाय जों गासैबो UPPL हान्जाखौ नागारनानै BPF दोलोआव जयेन जाबाय आरो जों रावनिबो दाबि धमकि सिगिनायखौ गिया। बेबायदि गोख्रों बाथ्राजों खेंफोरथि होदों नतुन पानबारि प्राइमारिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा। समबारनि हराव तामिलनाडुआव गंसे SUV कारआ तामिलनाडु स्टेट ट्रेन्सपर्टनि बासजों सौग्रावनानै गासै 7 सुबुंनि जिउ खहा जादों। थैनायफोरनि गेजेराव आसामनि 7 लेबार खामानि मावनो थांनायफोरबो दंफायो होननानै सुलुङाव फोरमायदों। तामिलनाडु पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला बेंगालरनिफ्राय फैनाय SUV कारआव गासै 11 सुबुं दङमोन। समबारनि हराव कृष्णगिरि नेशनेल हाइवेआव बे जाब्रबथाया जादों। थैनायफोरनि मुङा फारियै ड्राइभार पनित कुमार आरो तामिलनाडुनिनो कृष्णगिरिनि कामराज आरो माखासे साबाया आसामनि होननानै मिथिहोदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।